थारैनो जोंनि बर' हारिनि लाइमोन सिख्लाफोरा बेबादिनो गुबुन हारिनि आखायाव जिउ फोजोबजाबाय थासिगोन नामा? बेबादि जाथाया गोदान बाथ्रा नङा। सिगांनि समनिफ्रायनो बेबादि जाथाया खनले खनले जाबोगासिनो। थेवबो जोंनि बर' हारिनि लाइमोन सिख्लाफोरा मानो सोलायनो एबा बुजिनो रोङाखै? जों मिथिखागौ जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया माब्लाबाबो मोजां नोजोरजों नाया। बेखौ मिथिखासेयावबो खायसे बर' लाइमोन सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों मोजां मोनलायनानै जिउ फोजोबजाबोगासिनो। गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव उदालगुरि जिल्लानि सुस्मिता बसुमतारिया गुवाहाटीनि बेलथला ओनसोलाव भारा थानाय रुमाव सोमोनांथाव थासारियाव जिउ गोमानायखौ लानानै गुवारै सावरायलायगोन। थारैनो मा जामारनायमोन, मा जाहोननि थाखाय सुस्मिता बसुमतारिया थैनो गोनां जाखो, बेखौ लानानै सुस्मिता बसुमतारिनि बिफाया मा फोरमायदों, बैफोर गासै डिटेल्सफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोना बयबो सुस्मिता बसुमतारिनि जिउ गोमानाय खौरांखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों खोनाखाबाय जानांगौ, जायखौ लानानै गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों बायदि कमेन्ट खालामनायखौ नुनो मोनदों। माखासे मानसिफोरनि कमेन्टफोरखौ नायोब्ला जोबोद दुखुनांथाव। जोंनि हारिनि सासे लाइमोन सिख्लानि जिउआ गोमाबाय, बेखौ लानानै गोबांखौनो रंजानायखौसो नुनो मोनदों। दा गुबै जाथाया जादों सुस्मिता बसुमतारिया MSW लाखांनायनि उनाव फ्राय 6 बोसोरनिफ्राय गुवाहाटीयावनो दङमोन। बिथाङा NGOआव खामानि मावनायनि अनगायैबो गुबुन प्राइभेट सेक्टरफोराव जब मावदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुस्मिता बसुमतारिया आकाश प्रसाद मुंनि बिहारी सेंग्रा सासेजों रिलेशनशिपआव दङमोन। दा नखरनि सोद्रोमाफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला सुस्मिता बसुमतारिखौ बिनि बयफ्रेन्ड आकाश प्रसादानो बुथारदों। जाथायखौ लानानै नखरनि सोद्रोमाया FIR होनायनि उनाव सुस्मिता बसुमतारिनि बयफ्रेन्ड आकाश प्रसादखौ पुलिस बिफाना हमबाय। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसोदि थारैनो सुस्मिता बसुमतारिखौ बेनि बयफ्रेन्डआनो बुथारमारदोंना गावनो सुसाइड जादों? दा जों सिगांनि समाव जालांनाय जाथायफोरखौ गोसोखाङोब्ला जोंनि गोबां बर' लाइमोन सिख्लाफ्रानो गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै जिउ फोजोबजाबाय। दा थारैनो सुस्मिता बसुमतारिनि केसआवबो बिदिनो जामारदों नामा, जेराव बेनि बयफ्रेन्डआनो जिउ फोजोबनायनि अजदखौ होदों? सुस्मिता बसुमतारिनि बिफाया फोरमायनाय बायदिब्ला गावनि फिसाजोआ आकाश प्रसाद मुंनि सेंग्राजों रिलेशनशिपआव थानायखौ मिथिनाया बारा गोबाव सम जायाखैमोन। बिफाया फोरमायबावनाय बायदिब्ला सुस्मिता बसुमतारि आरो बेनि बयफ्रेन्ड आकाश प्रसादजों माखासे सान सिगांनिफ्रायनो दावराव-दावसि जाबाय थादोंमोन। बेजों लोगोसेनो आकाश प्रसादआ सुस्मिता बसुमतारिखौ मेन्टेलि टर्चार खालामनानै सुसाइड खालामहोदों होननानै सुस्मिता बसुमतारिनि बिफाया फोरमायदों। माखासे बिथिंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जाथाय जानायनि सिगां सुस्मिता बसुमतारि आरो बेनि बयफ्रेन्ड आकाश प्रसादजों लोगोसे आकाश प्रसादनि लोगोफोराबो सुस्मिता बसुमतारिनि रुमाव दङमोन। बेखौ लानानै गोबाङानो सन्देह खालामदों दि आकाश प्रसादजों लोगोसे बेनि लोगोफोरा सुस्मिता बसुमतारिखौ रेप खालामनानै बुथारदों आरो सुस्मिता बसुमतारिनि गोदोनायाव दुरुं लगायनानै फासि नांनाय एबा सुसाइड जानाय बायदि थासारियाव प्लानिं खालामनानै दोनदों। दा बेयो बेसेबां सैथो बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों आरो पस्टमर्टेम रिपर्टखौ मोनोब्लासो मिथिनो हासिगोन। दा बे जाथायखौ लानानै जोंनि साफ्रोमबो बर' लाइमोन सिख्लाफोरानो सांग्रां जानायनि गोनां। जायफोर बर' सिख्लाफोरा दायो गुबुन हारिनि सेंग्राजों रिलेशनशिपआव दङ एबा रिलेशनशिपआव थानो सानदों, बैसोर सांग्रां जानायनि गोनां। बे साननायखौ लानाङा दि आंनिया बेबादि नङा एबा जानाय नङा। जों सिगांनि समनिफ्रायनो नुबोगासिनो दङदि जोंनि बर' सिख्लाफ्रा माबादि गुबुन हारिनि बोलि जानांगासिनो। गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जुलि जायोब्लाबो बैसोरजों मोजां संसार मोनजानायखौ दासिमबो नुबोआखै। उननि समाव सानसे नङा सानसे दुखु खस्थ सैनांनायखौ नुबोगासिनो। जों मिथिखायोदि गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि बर' हारिखौ माबादि नोजोरजों नायो। जोंनि बर' हारिखौ माब्लाबाबो गुबुन हारिया एबा गुबुन कास्टनि मानसिया बोजबनानै लाया। जोंनि बर' हारियाल' नङा, नर्थ इस्टनि ट्राइबेल सिख्लाफोरा माबादियै जोंनि भारतनि गुबुन जायगाफोराव गुबुन हारिनि आखायाव बोलि जाबोदों। सुस्मिता बसुमतारिनि जाथायाथ' जोंनि जायगा एबा न'आव जानाय जाथाय होननानै बुंजायो। जोंनि गोबां बर' लाइमोन सिख्लाफ्रानो गिदिर सिमां लानानै गुवाहाटी नोगोराव थाङो। बेनि उनाव गुबुन हारिनि सेंग्राफोरजों रिलेशनशिपआव थानानै दामि लाइफ स्टाइल देखायनो नाजायो। गुबुन हारिनि मानसिफ्रा बे मोनसे बाथ्राखौ मिथिखागौदि बर' सिख्लाफोरखौ माबादियै गावनि खाथि सोमोन्दोआव लाबोनांगौ। बेबादिनो जोंनि गोबां बर' सिख्लाफ्रा गुबुन
हारिनि जेयाव एबा खैसाराव गोग्लैयो। साननैसो मोजां रिलेशनशिपआव थानायनि उनाव गोबां बर' सिख्लाफोरानो खैफोदाव गोग्लैयो। बेखौ लानानै जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा सांग्रां जानायनि सम फैबाय। गुबुन हारिनि मानसिफोरा जोंनि बर' हारि एबा बर' सिख्लाफोरनि सायाव बिसोरनि नोजोरा मोजां नङा। दा बेखौ मिथिखासेयावबो गाव गावनि लाइफखौ खैफोदाव खोख्लैना लायोब्ला बेखौ लानानै जोंनि बर' हारिया दुखु मोनो। जायनि थाखाय दायो सुस्मिता बसुमतारीनि हरखाबै जिउ गोमानायखौ लानानै गोबां सुबुंफोरानो मिनिनायखौ नुनो मोनदों। बेयो जोंनि हारिनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। जोंनि बेबादि आखुखौ नुनानै दायो गोबां गुबुन हारिनि मानसिफोरा मिनिदोंसै जानांगौ। दा जोबथारनायाव आं सुस्मिता बसुमतारीनि जिउमानि गोजोन हास्थायनायजों लोगोसे थार बिजिरनायखौ मोननानै दायनिगिरिया गोख्रों साजा मोननांगौनि थाखाय आर'ज गाबो। दा बेखौ लानानै नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।